बिटिआर गोजोन गोरोबथाया एनडिएफबि मोनब्रै हानजा एबसु आरो इउपिपिअनि गेजेराव आरो भारत सरकारनि गेजेराव जादोंमोन। बेनिनो दिनै 6थि बिटिआर गोजोन गोरोबथा सान। बे बिटिआर गोजोन गोरोबथा सानखौ बिटिसिनि सेक्रेटारियेटआव मावख'आरि फालिनाय जादों। बेहाय बर'नि गुबुन गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरिफोरखौ बेबायदि थियारि जानाय नुनो मोन्दों। समनि रादाब नायगिरि नोंथांमोना बेखौ दिन्थिनो नाजागोन। बेहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै हान्जा, बड' वुमेन जास्टिस फरामनि दैदेनगिरिफोर, इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि, बिटिसिनि लेङाइ गाहाय खुंगिरि मावफुं सोद्रोमा, रायजो सभानि एमपि, आसामनि केबिनेट मन्त्रि, लोगोसे एमएलए, इएम आरो माखासे दैदेनगिरिफोरखौ बेबायदि नुनो मोननाय जादों। दान्दिसे उनावहाय बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा नैबेहाय बिबार बावजेननानै दिनैनि हाबाफारिया जागायगोन। बड'फानि मुसुखा बेबायदि थियारि जानायखौ नुनो मोनदों। Hey, Nico.